फराफारिजों लोब्बा लाखिनानै सोलोंथायारि दावबायनाय हाबाफारि लादों मायनावफुरि गुदि फरायसालिया। सिगां बोसोरफोराव लाबोनाय बादिनो देग्लायबो फरायसालिनि फराफारिजों लोब्बा लाखिनानै सोलोंथायारि दावबायनाय हाबाफारि लादों क'क्राझार जिल्ला हल्टुगावनि मायनावफुरि गुदि फरायसालिया। मख'जाथावदि फरायसाफोरा फराफारियाव फरायनो एबा सोलोंनो मोननाय माखासे आयदाफोरखौ फरायसाफोरनो मोगथाङाव दिन्थिनो गियान होनो थाखाय मायनावफुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सांग्रां औवारिनि दैदेननायाव दिनै बुरलुंबुथुर दैमा आबुं इउनिभार्सिटिनि गनायथि मोननाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज आरो गुबुन गुबुन थावनिफोराव दावबायगोन। बे समाव गाहाय फोरोंगिरि सांग्रां औवारिनि फोरमायथि। सोलोंथायारि दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो दिनै जे जोंहा माने उन्दै उन्दै गथ'साफोरखौ सोलोंथाइजों लोगोसे जों सोलोंथायारि दावबायनो मोनसे बोसोराव गिदिंथिंनायनि हाबाफारि लाखाबाय। बे लानाया थांनाय दिनैसिमाव खेबथाम जानोसै जोंनिया रानिङै। दा बे रानिं खेबथाम गिदिंनायनि खारनानो जाबाय फराफारियाव थानाय माखासे जों माने उन्दै उन्दैफ्रा जेखौ फरायनो मोनो बेखौ प्रेक्टिकेल मेगनजों नुवा आरोबा दांनायनो मोना, बेफोर जिनिसखौ जोङो दिनैहाय हयथ' बे सोलोंथायारि दावबायनायजों जों उन्दैफोरनो दिन्थिनो लादों। दा गिबियै जोङो जोंनि मायनावफुरि गुदि फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसाफ्रा फराफारिखौथ' मोनखायो थिउरि हिसाबै, नाथाय प्रेक्टिकेल हिसाबै मोननोब्ला जों दा बेफोरखौ फराफारियाव थानायफोरखौ जों नायहोगोन। जेरै दा जोङो बुरलुंबुथुरखौ थाखो 4नि फरायाव दं हिसाबै बेखौ जों सेमोनबो नायखादों। सेमोननि नायग्रा बेसआ गलांलायबाय, देग्लाय आरो गोदान फैलायबाय। दा बे फराफारिखौ नायनो थाखाय बा बुरलुंबुथुरखौ नायनो थाखाय जोंनि फरायसुलिफ्रा थांबावगोन होनना बुंनायलाय आं बेवहाय लांफाबावनोसै। आरो दा जोङो गोदान दा जेरै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ बड'लेण्ड इउनिभार्सिटि फुल इउनिभार्सिटि फुल फ्लेजेडआव फैबाय होनना दाख्लै जों मबाइलफ्राव मोन्दों। दा बेखायनो गभर्नमेन्ट कलेजआ माबायदि जों बेफोरखौ नायहोनो गोसो जादों। पस्ट अफिसाव माखासे फराफारियाव थानाय सोमोन्दो गोनां फरा दं, बे पस्ट अफिसाव बबेहाय माबायदि खालामो बेखौ नुवाखै। दा बेखायनो बेफोरखौ नायहोगोन। जोङो गेलेनाय बिथिङाव जोङो गथ'साफोरखौ फोरोंगासिनो दं। सानसे बेलासे साइआव बा साइनि थ्रयै गेलेहैनो थाखाय जोङो साइनि फिल्डखौबो देखायहैगोन। गेलेग्रा मेटारियेल्सफोरखौ गासिबो नायहोजोबनो लादों। दा बेखायनो आरो दंबावो ओरैहाय डिसि जेलखाना, बेफोरखौ जों नायहोगोन। जेलखानायाव मा हाबाफारि जायो, मानसि गाज्रिफोरखौ जोबना दोनो, लकआपआव बा थानायाव मानसि गाज्रिफोरखौ मानो सोहैयो, बेफोरखौ जों एसे दायो थांनायजों लोगोसेनो जोङो दिन्थिगोन आरो गथ'फ्रा बेखौ मोजां मोनसे गियान मोनगोन। सिगांनि बेचफ्रा मोनखांलांबाय आरो दा उन जोलै फैगासिनो दं, उन जोलैनोबो जों होनांबाय थागोन, जों बेबायदि आसा लादों। बर्थमान साबेसे फरायसाफोर दं नोंथांनि? दा आंनियाव नैबे दा 2023-24आवहाय 80मोन, दा 7 जन बेच गलांसिगोन 6आव। दा बेनिफ्राय आंनाव 13 जनसो क्लास क'नि दङ, 13 जनसो फैगोन। ओमफ्राय क्लास 1नि आउटसाइडार सासे फैबावदों। दा मथा मथि 85नि बारासो जागोन नैबे दानि रिसेन्ट 2024-25आव फैसासो बांगासिनोसो दङ मथा मथि। दिनैनि बे इडुकेसनेल टुराव साबेसे स्टुडेन्टसफोरा थाङो? दा बेवहाय 25 जना थांसिगोन। दा जोंहा लोगो फोरोंगिरिफ्रा फैनो हाया, सासे खब गुजुदों आरो सासेया बिजाब राननायाव बेस्थ' थासिगोन, CRC जादों बिथाङा। दा जोंनि स्टाफ सानैयाबो सहैफालाबाबो जोंहा ICDS मेडाम दङ वार्कार, आरो सासे ओंखाम संग्रा जोंहा दङ। बिथांमोनानो आंनि बे फरायसालियाव उन्दैफोर दैबायनायाव जुदि इडुकेसनेल टुर थांनायफ्राव जुदि स्टाफफोर मोनस्लाबाबा बिथांमोनहा कभार खालामखायो, आगोलनिफ्रायनो कभार खालामो, सापर्ट खालामो। जोबोद मोजां खोथा। ICDS वार्कार दङ, बिथाङा खाथियावनो दंखायो। आरो जोंहा ओंखाम संग्रा बिथाङाबो गावनो लिड लाफानो खुब बाहागो होबाथाय बाहागोखौ दैदेननो मोजां मोनग्रा मोनसे एक्टिभ आरो बेबायदि।